Who is Onil? सोर अनिल? अनिलखौ नोंसोरसो बानायदों, नोंसोर अडियेन्सफ्रासो बानायदों। मा लाब दं? ना एक्टिं दं ना मा बाल दङ बिसिनाव? ना एक्टिं स्किल्स दं ना मा बाल दं? यही नहीं, अभी और सुनिए। खुलुमबाय गासैनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। आसल लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय थादो ससियेल मिडियाफोराव जिहेतु A to Z भिडिअ नैबे ओमफ्राय नैबे थाम्बनेला लोगोफोर माने बानायनायसो बायदि मोनदो। बानायनाय नैबे बानायनाय माने माबालै इयो जिहेतु फिल्मनिया सर्ट मुभिनि हमजानाय बिसार बेखौ माने मिम्स बानायदोंनाथ' गोबाङा मिम्स बानायबाय। मिम्स बानाय जाखागोन जिहेतु एक्टर्सनि कल रेकर्ड एबा माबा मोनसे गाज्रि मावनायनि बेफोरखौ लानानै मिम्स बानायखागोन मानसिफोरा। बेयाव एक्टर एक्ट्रेसफोराबो जेबो बुंनो हानाय नङा माने मिम्स बानायबाबो जिहेतु भाइरेला जालांखादोंना बेनिखायनो जेबो बुंनो हानाय नङा। मिम्सआ ओंखारखाबाय थागोन साननैसोआ बेनो आरोना गासिबो ससियेल मिडियायाव मोनथिजोबखाबाय। ओमफ्राय नैबे थाम्बनेला रियेल नङा दे लोगोफोर बानायना नायसै आरोना। थ' सर्ट मुभिनिसो नै थाम्बनेला आं फेसबुकआवसो मोननाय जादों बेखौ आं बानायाखै आरोना निजाय। बे जाथायनि सायावनो बिथां जहन गारजि एक्टरा मा बुंखो नोंथांमोना भिडिअखौ नायलां। आरो आं मोनसे बाथ्राखौ सानना मोनाखै लोगोफोर मानोना जोंहा भाइरेल जागासेयावबो माने बे हमजानाय जितु एक्टरफोरा दासिमबो रिप्लाय हराखै आरोना माने जेबो क्लियारिफिकेसन भिडिअ गैया। पस्ट खालामदो मोनसे पस्ट खालामना होदो अनिल नार्जारिया ब्रादारा ओमफ्राय दा बैसोर साथामनि जेबो गैया आरोना। जितु साब्रै दोङोमोन जोंहा बेयाव साब्रै दायनिगिरि दंमोन ओमफ्राय बे साथामा जेबो क्लियारिफिकेसन भिडिअ गैया ना पस्ट दोङो ना भिडिअ दोङो जेबो गैया आरोना। आंबो मेगनाबो एसे नै माबा जानानै दं। दा खोथाया जाहैबाय आङो दिनै सिखारनाय लोगो लोगो फेसबुक खुलिनाय लोगो लोगो आं माखासे जोंनि फिल्म इन्डास्ट्रिनि माखासे रल प्ले खालामग्रा बिसोरखौ आं नुनो मोन्दों। स' आं बे बुस्थुखौनो आं होननो सानो जे अनिल जाय मानसिया एक्टिं रल खालामो बर'नि सर्ट मुभियाव। हु इज अनिल? सोर अनिल? अनिलखौ नोंसोरसो बानायदों, नोंसोर अडियेन्सफ्रासो बानायदों। मा लाब दं? ना एक्टिं दं ना मा बाल दङ बिसिनाव? ना एक्टिं स्किल्स दं ना मा बाल दं? नोंसोर जे बे अनिलखौ जे गोजौआव लांहोदों दिनै नोंसोरनो भुगि। मा लाब दं? ना एक्टिं दं ना मा बाल दं? नोंसोरसो लांदों। दिनै मा नुनो मोनखो बेखौ? दिनै जे एफाग्राब गाज्रि जे मोनसे अडिअ मोनसे भाइरेल जादों मा नुनो मोनखो? मा लाब दं? आरो मोनसे खोथा खोनासं, गावबा गावनि बिनानाव बिब' सोरबा न'नि सोरबा फिसाजोफोर दंबा सामलाय। माखासे फिल्म इन्डास्ट्रियाव सानै हयै सोहर। आंबो सासे फिल्म इन्डास्ट्रिनि मानसि। आरो बिसाखौबो आं बुंनो सानगोन बेबायदि जाल्ला माल्ला एक्टर जाल्ला माल्ला माखासे रल प्ले खालामग्राफोरखौ सानै हयै एवार्ड हो, लिंहर, इनभाइटेसन खालाम। फिल्म अफार हरबानो दाथां। रावबो बिनानावफोरखौबो बिब'फोरखौबो आं बुंहरदों फिल्म अफार हरबानो दाथां। बे 1000, 2000, 3000आ ओरैनो फैखायो खामानि मावबानो जेबो नङा। जेबो नङा। मा सोर फैसा हरनो हानाय इन्डास्ट्रि दं बेवहाय? जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव सोर फैसा हरनो हानाय दङ? दिनै जोङो खस्थ' खालामनानै मावो, खस्थ' खालामनानै मावहैथों। दिनै मा अडिअ भाइरेल जाखो? बेथ' बिराद गाज्रि। होमबाथ' गाबोन आंनि बिनानाव आंनि सोरबा बिब'फोरखौ आंथ' हगार हरनो गिगोन होमबालाय। लाब गैया, लाब गैया। बेफोरबादि मानसिनि फिल्मखौ बेफोरबादि मानसिनि मुभिखौ नायनानै जेबो लाब गैया। दिनैनिफ्राय बाद हो, नाम लाथ'बावला आङो, माखासे मानसिफोरनि फिल्म मुभि नायनायखौ बाद हो। जेबो लाब गैया, जेबो लाब गैया। नोंसोरसो थोनहरदों, दा नोंसोरनो भुगि। नोंसोरनो थोनहरदों गोजौ लेभेलाव, नोंसोरनो भुगि। दा नोंसोरनो गाहायाव लाबोफिन। आरो नोंसोरनो अडियेन्सनो पाब्लिकनो 1 सेकेन्डबो नाङा, 1 सेकेन्डबो नाङा नोंसोरनो पाब्लिकनो बेबादि फिल्म बेबादि माखासे मानसिफोरनि फिल्मखौ गाहायाव लाबोनो थाखाय 1 सेकेन्डबो नाङा। मारै 1 सेकेन्डबो नाङा? जै बिसिनि मुभि नुबाय, बिसिनि फिल्म नुबाय, स्लाइडल' खालाम मबाइलखौ। नायनांगौ दरखार गैया, भिउ थाङाबानो जायो। नोंसोर मा सानो नोंसोर हट कमेन्ट्सआव।
थैंक यू सो मच बर'नि मुंदांखा फावखुंगुरफोर जितु कमेडियान एक्टर बिथांमोना माने हमजाबाय आरोना कल्ड रेकर्डआव एबा माबा मोनसे फेसबुकनि लिरनाय माबानायाव गासिबो हमजाखाबाय ओमफ्राय दायो जेबो रिप्लाय गैया बिथां अनिल कुमार नार्जारिया मोनसे रिप्लाय हरदो देलाय बियो माबा मोनसे ओरैनो क्लास 8 नि गथ' फिल्म बानायनो थाखायसो कल रायलायदोंमोन होननानै बेबायदि हरदो जितु भाइराला जाबाय जाते माने ओंखारखाबाय जाते जेबो थगायनो हानाय नंला थगायनोबो चान्स मोननाय नंला थिग बेबायदिनो आरोना दायो सासेल' एक्टरा रिप्लाय हरदो जितु अनिल बिथाङा बेबो रिप्लाया गावनि लिरना हरनायसो आरोना कमिउनिटि पस्टनो फेसबुकाव पस्टआव होदो आरोना जितु आरो साथाम साब्रैसो दंमोन बिसोरो बै साथामा माने जेबो रिप्लाय गैथ'आ आरोना जितु हमजाखाबाय नालाय बेनिखायनो जेबो रिप्लाय सिप्लाय होथ'वाखै दायो सानैसो एक्टरफोराबो गिबाय थादों जे माबा मोनसे बे ग्रुपाव जितु माने एक्टर्स एक्ट्रेस माने गासिबो सर्ट मुभियाव दंमोन ना दा बिसोरो एसे गिनाय मोन्दों जितु बिसोरनि टिमाव दोङो जोंखौबो हमगोन नामा जोंखौबो माबा मोनसे भाबिगोन नामा बेबायदि सानबाय दोङो आरोना दायो सासे माबाया एक्टरखौनो बुंनांगोन बिसोरबो माने भिडिअ बानायना होखाबाय अलरेडि माने जोंखौ बेबायदि साननाङा होननानै दायो कमेन्टआव ओरैबायदि माने गासिबो फोथायाखै आरोना मा बुंदों माने मिथिबाय बिसोरनि टिमानो गाज्रि आरो बेबायदि भिडिअ बानायबाबो बिसोरो सर्ट मुभि बानायबाबो जों जेबो फोथायला गाज्रिया गाज्रिखा जोङो जेबो नायला बिसोरनि भिडिअ आरो बिसोरखौ एक्टरनिफ्राय एबा सर्ट मुभिनिफ्राय बिसोरखौ माने हमथानांसिगौ बेबायदि बुंदों आरोना बेनिफ्राय बैफोर डाइरेक्टरफोरा सोर बेफोरबायदि मानसिखौ इयुनाव भिडिअ बानायनाय एबा फिल्म बानायनाय मानि थाखाय मोखां देखायबाय थादों बेफोरखौ भिडिअ फिल्मफोराव ससियेल मिडियाफोराव बेफोरखौ बन्द' खालामनाया मोजां होनना बुंदों आरोना थिग बिदिनो आरोना आजिखालि फिल्मखौ रावबो नाया सर्ट मुभिखौथ' गासिबो नायो फिल्मफोरखौ नाया जोंहा जेरै लोखि फुजा दुर्गा फुजा गासिबो फुजायाव माने पर्दा लाना फैयो जितु फिल्म देखायनो थाखाय बेफोर फिल्माव मानसियानो जाला आजिखालि जितु सर्ट मुभिखौ नायखायो नुखायो फिल्मखौ नायना मोजांखौनो मोनला मानसिफोरा सर्ट मुभिनि थाखाय दा फेमास जालांबाय दोङोमोन जोंनि बर' सानैसो एक्टर दा बेफोरबो जुदि गाज्रि मावना लाबायबा दा एसे डाउनाव थांबाय आरोना बिथांमोना दा बिसोरनि थाखायनो पर्दा माबायाव मानसियानो जाला सर्ट मुभिनि थाखायनो बेबायदि बुंदों आरोना कमेन्टफोराव दा नंगौ बाथ्राया राइट्स रावखौबो इगनरबो खालामनो हाया रावनिबो सायाव बुंनोबो हाया आरो जोङो हमथानाबो थानो हाया बाथ्राखौ जिहेतु ससियेल मिडियायाव नुखाजोबदो गासिबो मिन्थिखाजोबदो थिग बिदिनो आरोना स' बेनोसै क्लियारिफिकेसना ओमफ्राय A to Z भिडिअआ ओमफ्राय नोंथांमोना कमेन्टआव हरखाबाय थादोंना गासिबो मिन्थिजोबखाबाय गेदेर उन्दै भिडिअ नुखाजोब्बाय फेसबुकाव इउटुबाव बेनोसै थ' नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन लोगोफोर एक्टरफोरा सोर क्लियारिफिकेसन भिडिअ होयो आपडेट लानानै फैबावगोन नोंथांमोना नेनानै थादो थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय